स' नोंथांमोना नायदो नै बे फट'आ गावला आरो नों जुम खालामबाबो नै नायदो। हे लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों दे। स' बे भिडिअआ जेबो आपडेट भिडिअ नङा। आं दिनै नोंथांमोननि सेराव आं भिडिअफोराव माबोरै थाम्बनेलखौ एडिट खालामो बेखौसो नोंथांमोननि सेराव दिन्थिनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों। स' थाम्बनेला भिडिअनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट दे लोगोफोर। जुदि नोंनि थाम्बनेला मोजांब्लासो नोंनि भिडिअआ भिउ फैनायनिबो चान्स थायो आरो नोंनि थाम्बनेला मोजांब्लासो नोंनि भिडिअखौ नायगोन। स' बिनिखायनो आं भिडिअनि थाम्बनेलफोरखौ माबायदि खालामो नोंथांमोननो दिनै दिन्थिगोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलाङोब्लानो जाबाय। आंनि मेनलि थाम्बनेल बानायग्रा एप्सफोरानो जादों नैबे मोनसे नुदों नोंथांमोना पिक्सआर्ट, बेखौ मोनसे आरो मोनसे खाथियाव दङ नै पिक्सेलेब। बे पिक्सआर्टखौ आङो फट' हाख'नायनि थाखाय बानायो आरो नैबे पिक्सेलेबा जाबाय थाम्बनेलाव जिहेतु टाइटेल थायोना फ्रन्ट स्टाइल। गिबियावनो आङो नैबे पिक्सआर्टखौ अपेन खालामना लाग्रोनोसै। बिनि उनाव अपेन जाखांनायनि उनाव नैबे इडिट ए फट' बेयाव क्लिक खालामदो। बेकग्राउन्ड मोनसे सेलेक्ट खालामना लाबाय आरो ओरैनो बेखौ क्रप खालामना लाखांनायनि उनाव बेयो जेनेबा थाम्बनेलनि मोनसे पिक्सआर्ट साइज दे। बिनि उनाव आङो माने लेयार फट' लेयार जिखौ आं इडिट खालामगोन बेखौ आं लानोसै आरो। आं दा नोंथांमोननो खोन्थानो हिसाबै एसे सिम्पोलै माबानोसै नै बेखौ मोनसे लाबाय। बिनि उनाव मोनसे आरोबाव नों माबायदि खालामो आरो जायखिजाया नोंनि गोसो बायदि लानो हागोन। आं दा नोंथांमोननो एगजाम्पोल हिसाबै खालामनानै देखायनोसै। दा आं बेखौ माने बेलेग साइडआव दोनथ'नोसै। ओमफ्राय जायखिजाया मोनसेखौ आं बिदि लाग्रोसिगोन। नै बेबायदि खालामनानै ओमफ्राय बेहायनो गोजौ खनायाव नुदोंना नोंथांमोना बेयाव पेन्सिल खोमोरग्रा बायदि बेयाव लासिगोन बेहाय। ओमफ्राय बेखौ खोमोरनाय जासिगोन आरो आं नै बेबायदि खालामनानै बेखौ एबार नेक्स्ट मोनसे गुबुन मोनसे पिक्सारखौ आं लाबोनोसै। बेयो एसे गोसोम जादों बेनिखायनो आङो नैबे एडजास्ट खालामनोसै आरो बेनि ब्राइटनेसखौ एसे बारा खालामनोसै नै। दा बेखौबो खोमोरनोसै आङो नै बेबायदि खोमोरबाय। बिदि खालामखांनानै आरो गुबुन मोनसे पिक्सारखौ माने लेयारखौ लाबोनोसै आरो लाबोनानै बेखौ खोमोरनोसै आरो नै। नोंनि गोसो नों माबायदि आरो नों सोरबा स्टेटास भिडिअफोरनिबो बानायोना नोंनि गोसो मा स्टाइलाव बानायगोन। दा आं बेखौ ओरैनो बेयाव सेभ खालामना लानोसै। जाबाय आंनिया बेखौ सेभ खालामना लानानै आं बेखौ JPG-आव सेभ खालामबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे एप्स पिक्सेलेब। स' बेयावनो आंनि मेनलि माबाया जायो आरो मा होनो फ्रन्ट स्टाइला। दा नोंथांमोना बे सेभ खालामनाय पिक्सारखौ नैबे थ्रि डटआव थुनानै इउस इमेज फ्रम गेलारि बेयाव थुदो। क्लिक खालामखांनायनि उनाव दा नों जिहेतु सेभ खालामदोंमोन बेखौ लाबोदो। लाबोनायनि उनाव दानिया नैबेहाय निउ टेक्स्ट बेहाय मा लिरनो बेहाय लिरनो हासिगोन आरो। बेयो मोनसे बिदाइ मुभिनि माबा आरो। दा आं बेखौ लिरबाय। लिरनानै ओमफ्राय दा नोंथांमोना नैहाय बेयाव थुदो। थुनानै आं नै फ्रन्ट स्टाइलाव माइ फ्रन्ट बेयाव थांनानै आंना गोबांथार माखासे डाउनलड खालामनानै दोननाय फ्रन्टफोर दङ। बे माखासेया इंराजिनि आरो इंलिसनि ओमफ्राय हिन्दीनिया मोननैल' दङ। आं बांद्राय डाउनलड खालामथ'वाखै। नै बेफोरबायदि होनो हागोन। ओमफ्राय बोल्ड खालामनोबा एसे गिदिर साइज खालामनोबा नैयाव थुनो हागोन। नै बोल्ड अपसन दंखायो। दा आं कालारखौ मादि होयो नै कालार अपसनाव थांदो। थांनानै नैहाय नों मादि होगोन आरो नों मिक्स होनो ना अनलि सिंगोल कालार होनो। दा आं मिक्सखौनो होनोसै। मिक्स देखायबाय नै आंना मिक्स दंखायो बानायनाय। नों बेखौ खालामनानैबो लानो हागोन आरो ना मा कालार लानो नोङो चुज खालामनानै लानो हागोन। नै माबायदि लानो बेखौ ओरै खालामनो हायो गोसो बायदि माखौ लानो नोङो। दा आङो बिदिनो लानोसै। नै बेखौ बिदि होबाय। बिनि उनाव बै जिङाव माखासे माबा होनो हायो। नै स्टक होनो हायो आरो जिङाव नै बिदि खालामखांनायनि उनाव
इंराजिनि बाहाय आरो नै आं गोदान मोनसे टेक्स्ट लानोसै लिरनानै ओमफ्राय बे इंराजिनि जाबाय आरो ना बे जाबाय इंराजिनि दा आं बेखौ लिरनोसै माने फ्रन्ट स्टाइलाव थांनानै ओमफ्राय आंना नै गोबांथार फ्रन्ट्स दङ बिदिनो इंलिशनाबो नै गोबांथार माखौ होनो आरो ना आङो दा मोनसे जायखिजाया चइस खालामनोसै नै आं बेखौ होबाय आरो ना बेखौ आं कालार चेन्ज खालामनांगोन दा आं कालारखौ दा मिक्स खालामनोसै नै बिदि थुबाय थुनानै ओमफ्राय फारसे साइडआव ओमफ्राय गुबुन फारसेयावबो आङो येल्ल' लानोसै येल्ल' दा आं नै बिदि खालामबाय बिदि जाबायना लोगोफोर नै दा बेखौ बेयावबो आङो माने स्टक होनोसै स्टक जिङाव नै बेबायदि ओमफ्राय नै शेड' सायखं होनोसै आङो सायखंखौ गुफुर होबाय आङो नै शेड'खौ बेबायदिबो होनो हागोन नै बिदिनो आरो गोबां माने नोंनि खोथासै आरो बेयो माबायदि खालामो बिनि उनाव बेखौ सेभ खालामनानै लासिगोन सेभ खालामखांनायनि उनाव मोनसे मेन इम्परटेन्टआनो जाबाय फट'आ एसे गावो आरो फट'आ गावो ओमफ्राय दा बेखौ क्लियारलि खालामनांगोन बेयो ब्लार जायो एसे नै ब्लार जायोना दा बेखौ HD महराव लांनांगोन नों माबायदि लांगोन बिनि थाखाय मोनसे एप्स दङ नोंथांमोना बाहायखायो जानांगौ गोबाङानो नैबे रिमिनि एप्स नङाबाथाय नैबे मोनसे AI फट' एनहेन्सार बेहाय मोनसे बिराद मोजां एप्स आरो बिनि थाखाय नोङो डाटा अन खालामना लानांगोन बेयाव माने HD खालामसिगोन आरो स' गाइस नै दा अपेन जाबाय आं बेखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय नै बेखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेहाय नै नुखादों नोंथांमोना इनहेन्स 30 सेकेन्डनि एडभार्टाइज ओंखारो आरो बेखौ स' फाइनालि गाइस नै दा कमप्लिट जाबाय स' नोंथांमोना नायदो नै बिथिं लेफ्ट साइडआव मादिमोन आरो राइट साइडआव मादि जाखो नै नोंथांमोना नुबायना पुरा HD जाबाय आरो बियो नै बे फट'आ गावला आरो नों जुम खालामबाबो नै नायदो ओरैबायदि मोजां मोनसे बियो माबा थाम्बनेलनि थाखाय नोंथांमोननि जुदि फट'आ ब्लार बा बेखौ माने बेहाय HD खालामनो हायो आरो दा नै बेहाय सेभ खालामदो आरो सेभ खालामनायावबो माने 30 सेकेन्डनि एडभार्टाइज नोङो वाट्च खालामनांगोन आरो नायनांगोन बेबायदि जाबाय स' नायनो हागोन आरो नोंथांमोना नै बेखौ नायदो आरो नैबे बेयाव गावनाय दंमोन ओमफ्राय नै दा आं जिथुनाखि HD खालामबायना बेयो गावला आरो नै नोंथांमोना नायनो हागोन स' बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना जुदि माबाफोर मिथिनांगौबा आंनिफ्राय सोलोंनो गोसोबा कमेन्ट खालामनो हागोन भिडिअआवहाय माबायदि फ्रन्ट स्टाइलखौ डाउनलड खालामो पिक्सेल लेबाव माबायदि एड खालामो बेफोरखौ जुदि मिथिनो लुगैयोबा नोंथांमोना कमेन्ट खालामोब्लानो जाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअआ बेखिनियानोमोन